सुक्लाय सेरफाङाव बिपिएफ दोलोआ जोबस्रांनाया बे मोनसे कन्ट्रोभार्सि कुइसन जाबाय। स' दिनै सुक्लाय सेरफाङाव फैबाय थानाय जे काउन्सिल इलेक्सन जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलाव बिजेपिनि अनगा बेलेग दोलोआ देरहानायनि बोलोआव गैथ'वा थारमाने। स' जों दिनै बेनो जों बिजेपिनि मेन जुगदान जानाया। दिनै जों बिजेपिनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै जों दिनै बिजेपि दोलोआव जुगदान जाबाय। 29 नं सुक्लाय सेरफाङाव जे रनेन्द्रनाथ नार्जारी सारनि जि खामानि मावनाय बिथांनि पार्टिखौ जों मोजां मोननानै जों दिनै बिजेपि दोलोआव जुगदान जाबाय। दिनै जों एग्जाम्पल होनो थाङोबा जोंनि बे सुक्लाय सेरफाङाव जि डेभेलपमेन्ट जादों जेरै ITI स्कुल, ड्राइभिं स्कुल, जेरै पार्क आरो बिदिनो माथावरि बिराद डेभेलपमेन्ट जानायखौ नुनो मोनदों। थ' बेफोरबायदि मोजां खामानिखौ नुनानै दिनै जों UPPL आरो BPFनि जों लोगो इयुथनि लोगो जों बिजेपि दोलोआव जुगदान जादों। जिहेतु नोंथाङा BPFनि सासे गोख्रों मावथिमोन, जों बुंनो थाङोबा बिथां बारग' EM मा जाहोननि थाखाय बिथांखौ जिहेतु दिनै नागारना फैनो गोनां जादों BPF? जोबोर दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा कुइसन खालामबाय। दा बिनि सोंथिखौ आङो माने मोजाङै बुंफोरथि होनो हानाय नङा। इन्टारनेलि बहुद खोथा दं। स' दिनै BPFआ नुनायावसो गोख्रों जानानै दं, लेकिन नाथाय इन्टारनेलि सिङाव BPFआ जेबो गैया। स' जों बिजेपिनि जि गोख्रों खामानि मावनाय जिहेतु आरो बिजेपिया सेन्ट्रेल आरो स्टेटआव आरो दिनै काउन्सिलावबो जथाय सरकार दं, बिथांमोननि बोलोखौ नुनानै दिनै जों बिजेपि दोलोआव जुगदान जानाय मेन कारना बेनो। नैबे समाव BPFखौ मा बुंनो सानो दायो नोंथांमोना? आं BPFखौ जेबो सोंखारिनो गोसो गैया। माने गणतन्त्र देशआव बयहाबो राजखान्थि माने खालामनो मोन्थाय दं। स' जों बेखौ दिनै जों जाय पार्टि जों बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै जों दिनै बिजेपिनि आदर्शखौ मोजां मोननानै खामानि मावनो फैदों, बेनोसै। BPFनिथ' आङो सुक्लाय इयुथ BPFनि सेक्रेटारिमोन आरो लोगोसे आं सारजोंनो थायोमोन। स' बेनो आरो दुखुनांथाव आं दिनै खामानि मावगोन जिहेतु नोंथाङा दिनै बिजेपिआव जयेन जाबाय। जिहेतु जों BPFआव गोख्रों खामानि मावखादोंमोन। स' बे गोख्रों खामानि मावनायखौ जों इन्टारनेलि मिथिनानै दिनै BPF दोलोआ बे सुक्लाय सेरफाङाव देरहानायनि लामायाव गैथ'वा। स' बेखौनो जों दिनै बिजेपिनि गोहो बोलोखौ नुनानै जों दिनै बिजेपिआव जुगदान जाबाय, बेनोसै। नोंथाङा सासे इयुथनि सेक्रेटारि जानानै नोंथांजों आरो गोबां फैबावगोन नामा इयुथफोरा? बेथ' जाखागोन स्वाभाबिक। जेनेबा जिहेतु सासे लोगोआ थांबाथाय बिनि लोगो बिराद थायो इयुथआव, नङा होमबा? स' बे लासै लासै जागोन। जों दिनै जों जुगदान जाग्रोबाय, जों आगान होग्रोबाय। स' आंनि लोगोफोरा लासै लासै फैगोन, बेनोसै आरो। सुक्लाय सेरफाङाव BPF दोलोआ जोबस्रांनाय लामायाव फैबाय नामा? सुक्लाय सेरफाङाव BPF दोलोआ जोबस्रांनाया बे मोनसे कन्ट्रोभार्सि कुइसन जाबाय। स' दिनै सुक्लाय सेरफाङाव फैबाय थानाय जे काउन्सिल इलेक्सन जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलाव बिजेपिनि अनगा बेलेग दोलोआ देरहानायनि बोलोआव गैथ'वा थारमाने। स' जों दिनै बेनो जों बिजेपिनि मेन जुगदान जानाया।